बानायथारिखायबाय बैसागु नायनो थांगासिनो जोंहा आब'जों आंजों एसे गोबाव जाबायमोन ना भिडिअ बानायैयानो ओंखायनो बायो दाना एसे भिडिअ बानायसै नायलांबाय थादो नायलायोलै बोरो नायनो आब'आबो होआखैबा ब्राइटनेस मोसानो गोरोंथार दा नावलाय आयौ सिगांथिं जानांगौमोन थांनो बादों आं हौवासासो खाथियाव थानाया ए मोसानो मोनो हौवायाबो हिनजावनि मोसानो लुबैयोबा मोसानांबाय ए गाबो खोमा बै सिनाया मोखाङानो उल्था मोसानो रोंलायबावसै हिनजावनि खानायखौ नायलाय बिबार थुनाया उल्थासो गिदिंफिनो गिदिं रोङा फोरोङाखैबा दे मोजां मोसा
Mati mau siapa? Tidak. दासो जादों माथो नै दहाय जायाखैनोमोन। जानाय